मा बुङो सार? Mister and Miss Bodoland 2024 बे फर्थ एडिसन, बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। आं गिबि गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी, मस्ट टेलेन्टेड यं मेन, ओरैबायदि पावारफुल बे फंबाया। दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय, बेफोरखौ नायनानैनो बेखौ मोनदांनो हायो। एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों। जियानो जा, नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यं टेलेन्ट, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेसननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों, थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन। आं आसा खालामदों, बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इण्डिया, मिस इण्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन। फंबाय जायख्लं बसुमतारी, आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला, बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रामबो खालामबाय थानाय जादों। आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन।